आंगो गैला। बे बुहुमाव रावनिबो आंगो होननाय गैलिया। बिमा बिफा, बिबौ बिबै, बिदा फंबाय, ना खुरमा बाहागि, ना हौवा हिन्जावनि मोजां सोमोन्दो गैला। बे बुहुमाव रावबो रावनिबो आंगो होननाय गैलिया। खालि दंसै सुबुंनि जिउआव गावजों गाव नांज्लाय खमज्लाय। नाथाय मानो? हये सोर थिनदों, सोर फोरोंदों? ना बिमा बिफा, ना आनान गसाइ? नेभार। बियो माब्लाबाबो जानो हाया। बिमा बिफाया जेब्लाबो फिसानि मोजांखौसो लुबैयो। आनान गसाइया जोंखौ मानसि महरै जोनोम होदों। थारैनो जों सुबुं माहारिया बेसेदि खाफाल गोनां। नाथाय मानो दावराव दावसि, नांज्लाय खमज्लाय, गावजों गाव एना एनि, मुगैलायनाय, नासयलायनाय, सोंखारिलायनाय गैला। बे बुहुमाव रावबो रावनिबो आंगो